हेल' लोगोफोर नै एकदमबारे बेरे फुंजानि न' सुदों आंना हिन्जावा दिनै न' एसे बाथिसाव नागिरदों नालाय फुजा होनो नागिरदों बेनिखायनो भिडिअ नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौ ना मा होनो लोगोफोर आंनाबो नै गस्ला जांलाब जांसाबसो गोजांबाय दुगैनोसै आंबो भिडिअ बानायखांनायनि उनावनो नायलांदो बिदिबा होथारबाय नै आंना हिन्जावा फुरा नै बेखौ माबाबाय आरोना सुखांबाय नेरसोनखौ फुखांबाय बिथिं एसे बोथ्रोदों आरोना जिनिस ओमफ्राय नैबे रुम मोनसेखौबो फुखांबाय नैबे रुम मोनसेखौबो फुखांबाय आरोना लोगोफोर फुरा साफा सुखांबाय नै रुमाबो एसे लेथ्रा जाबायमोन नालाय गफंलि ओंखायनो रुमबो सुबाय ओरै एसे बाथिसाव नागिरबाय आरोना न'आव आरो नै फारसेथिं फिसाजोआबो सिला सिबगासिनो फुङावनो लेथ्रा जाजोब्बाय माने न'आ न'नि सारिय'फाले गासिबो बिफां लाइफांजोब नालाय ओंखायनो एकदमबारे लेथ्रा जायो आरोना बिलाइफोरजोंनो फुबाय फुरा साफा खालामबाय आरो नै एकदमबारे ओरै खामसालिखौबो खावसे फुखांबाय दा नै ओरै दंबावो आरोना ओरै ससेल'सै लोगोफोर दा बे न' फुखांबा आराम दुगैगोन आरोना आंबो जेला दुगैखाङो अब्ला आजादि गोसो गोथारै एकदमबारे फुरा बाथिसावसै आरोना दाथ' फेमिलिया सिमा फेमिलि नालाय फिसाजो उन्दैयाथ' बाहेरायावसो हस्टेलाव दोनहैदों जोंना बिमा फिसा साथाम आरोना जोबाखै दाबो ससे दंबावो एसे मोजां फु मोजाङै मैलाया खाराखै बाल्थिङाव दै लादों नै बे साहानि न' आरोना जाहैबाय जोंनि साहानि न' नैबे रुम मोनसे बेनिफ्राय जोङो बोराय बुरि उन्दुयो नैबाव जाहैबाय फिसाजो उन्दुयो मोजां सिब बेजों सिब जायो बे मोनसेनि सिब बेजों सिब जाम्बि बेजों सिब जायो नामा सोरबा बे हासिबजों बे प्लास्टारनावसो सिबो जाम्बि प्लास्टार आंना हिन्जावा नै नैबे रुम मोनसे दंबावो ओंखाम संग्रा रुम फुनांगौआ बावदोंसो आं खिन्थानो नैबे ओंखाम संग्रा रुम मोनसे दंबावो जा मैला बेहायथ' गादेर गुदेर आंना ओंखाम संग्रा सखाया हायावसो थायो लोगोफोर नै मालायफोरना टेबिल गोजौ थायोबा आंना हायावसो नायदो लोगोफोर नै आंनि न'नि बाहेरायाव चारिय'फाले बिफांजोब बागान हाग्रा बारिजोब आंना नै न'आ बे था बागान मेरला बारजों बायलाजोब्बाय लुंख्लेंजोब्बाय बेदराबो दा थांना थाङाखैथाय जावनो नायाखै चारिय'फाले
बिफां बारि हाग्रा बारि जोबबाय आरोना लोगो नै मोदोमफुला फिथाइ थायबाय दाख्लै खयथा जोलाजोबमोन नैबे फिथाइ थायग्रा जाबाय जो फांनै एइस हाग्रा बारि जोबबाय आरोना नायलाय गासिबो आंनि न'नि सोरगिदिं जिजों आराम फुबाय नै आंना हिन्जावा सखाखौ भिडिअआ गोलाव जाथारसिगोनलै लोगोफोर बारा गोलाव खालामलाय लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै लोगोफोर माने बे टाइम पास आरोना ओरैनो मा खालामनो मा मानो होननानै भिडिअ बानायबाय आरोना बिदिबा बेखिनियावनो दोनथ'बाय लोगोफोर बाय